जोबोद गोजोननाय मोनदों भालुकफं दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरारि जथुम्मा नैबे बाथौफुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिथांमोना सानसेनि हाबाफारि लानानै खुंदों। दा बेयावहाय गोबांथार रायजोफ्रा बाहागो लाफैदों आरो बेखौ नुनानै आरोबाव गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला जोंनि रायजो राजाफ्रानो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे स्ट्रेंथ आरो बे स्ट्रेंथखौ दिनै भालुकफं ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा दिनै दिन्थिफैदों। मानो होनब्ला दिनै गोलाव समनि उनाव जोंनि बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि ओनसोलाव बा बे ओनसोलाव मोनसे गोजोननि मोनसे थासारिया फैबाय। उदाङै बेरायनो हानाय, उदाङै गोसो बायदि खामानि मावनो हानाय, उदाङै फरायसालियाव कलेजाव थांनो हानाय मोनसे थासारिया मोनफैबाय। बेनिखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय दं, बेयाव बाहागो लाफैदों आरो बेयावनो आसा दंबावो फैबाय थानाय समफोराव बिटिआर एकर्डनि जि दफा दङ बे दफानि गेजेरजों बिथांमोना आसा खालामदों जे भारत सरकारनि जि आयेन मोनसे फरेस्ट डुवेलार एक्ट बिनि गेजेरजों हानि मोन्थायखौ बिथाङा मोननो थाखाय सावरायदों। दा बेखौ जोंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिहेतुके बे क्लजाव थानाय हाबाफारिफ्रा जाफुंगोन, दा बेखौनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो आसा होनाय जादों आरो नुबो हायो। नायदो मोनसे एकर्ड जाखांनायनि उनाव बै एकर्डनि दफाफोरखौ सुफुंनो थाखाय सरकारजों सावरायबाय थानो गोनां जायो। दा बेयाव भालुकफं ओनसोलनि गोबांथार गामिफोरनि गेजेराव जिहेतुके बै हानि जे इन्टाइटेलमेन्ट बेयो जाजोबैयाव खुब सम्भब सरकारनिफ्राय मोननो गोनां जि कारेन्ट बे कारेन्टफ्रा मोनफैजोबाखै। बेखौ जोङो जोंनि रायजो राजाफ्राबो आरो बेयाव थानाय फसंथानफ्रा सरकारनि खाथियाव आर'जलाइ होनो हानाय मोनसे परिबेगा जिहेतुके फैबाय। बेखौ नाजानायनि गेजेरजों खालामनांगोन। मानो होनब्ला बियो सोरबा आवेदनकारि थायाब्ला, सोरबा एप्लिकेन्ट थायाब्ला बियो हारसिङै सार्भे जाया। जों नुनो मोनदों फरेस्ट राइट एक्टनि सिङाव थानाय जि इन्टाइटेल मोनै जायगाफ्रावबो गोबां जायगायाव कारेन्ट होबाय आसाम सरकारा आरो बेखाय दिनै नङा गाबोन बियो बे कारेन्टनि सुबिदाफ्राबो जाफैगोन। नाथाय बेखौ सुबिदाखौ लानो थाखाय जोंनि रायजो राजाफ्राबो सरकारनि खाथियाव बा मावख'आव थांनानै बिहैनाय बे हाबाफारिखौ मावनांगोन। आं बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायबाय। बिटिआर जि एकर्ड बिनि एकर्डआवहाय बिटिआर एकर्डनि जि 40टा समस्ति दङ बेखौ बारायनानै 60टा समस्ति खालामनायनि मोनसे दफा दङ आरो बे 60टा खालामनो थाखाय बिनिखायनो बिटिआर एकर्डआव मोनसे दफा लिरनानै दोननाय दङ, जाय दफायानो एरिया अगमेन्टेसन होनना बुंनाय जादों, अर्थात ओनसोलखौ फेहेरनाय। दा बेखौ संकसनिफ्राय पासनै दैमासिम बिटिसि एकर्डआव दङमोन, नाथाय बिटिआर एकर्डआवहाय संकसनिफ्राय गहपुरनि सिमलुगुरिसिम बे एरिया अगमेन्टेसननि सिमाखौ होनाय जाबाय। दा बेनिनो एग्जाम्पोल हिसाबै गहपुरनि माखासे माने गामि, सनितपुरनि माखासे गामि, गासै 60 माने गं गामि नटिफिकेसनबो ओंखारबाय। दा बे 60 गं नटिफिकेसन ओंखारखांनायनि उनाव दिनै आरोबाव गोबांथार गामिखौ बेयाव सोसननो थाखाय जुजाया सोलिबाय थादों। आसाम सरकार आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकार आरो भारत सरकारजों बेखौ रायलायबाय थानाय जादों आरो बेनि जि एरिया अगमेन्टेसना खालामनायनि गेजेरजों बिनि 40टानिफ्राय 60टा जि सिट जानो गोनां बियो जागोनखौ जोंबो दुलाराय बर' फरायसानि आफादनिफ्राय हास्थायो बा माने मिजिं खालामगासिनो आरो जाथारगोनखौ जोंबो फोरमायनो हायो। मानो होनब्ला बिनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो बियो जिहेतुके सम बायदियै इलेक्सननि सिगाङाव मोनहैगोन बेखौ जों आसा खालामनो हायो आरो नोंथांमोननिफ्राय जि आसा खालामनाय बेखौ पुरन खालामनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानिखौ मावबाय थादों।